जे खानामा इखे वैक्सीन नायनाय किसा नौनि बररक जाथायरक किसा चायारक खानै चलिमायरक खानाखा ओंखाय आबो बमते हाय कुबु कुबि देना ताम बम हाय ani परिबारक कांके को आन नং बरक वैक्सीन नामानि 2 सप्ताह हायें खाना गाबोन परें के लुलुम या लुमाले तफन आबोन परें कांके वैक्सीन नामानि परें के इको याक 20 मास हाजाका 20 मास हाजामान परें के इंजेक्शन नाखा डाक्टर थांमान परे अब yang आरो हामयांगै एडिसि डाक्टर थाङै हामयांगै पटिसिरि मरासिं पाराव थाङै आरो डाक्टर दङो आ जागा थाङै याकुंनि बागै याकुं आबुफोरखै 20 मास हामै याकुंआव थांखा याकुंनि परे कांके ताबु याकुंनि लरि आङै दंता 20 काजागै थुइमिया जायमिया माइरक जायमिया आबा हाय अबस्था आङै दङो आन नं बरक ताबु दिल्ली डाक्टर लासि दङो आं रां फैसा करै माइरक बरिमिया आङै आनो मथार फाइनै बोरै बदलक फाइ माइ बरि फाइता इके आवन परे आं दाउ ताम खलायनाय आबो वैक्सीन नामानि परे जांखा ताम खाबां साइमिया ताबु आन नं बरक आगे के जे वैक्सीन नाया फ्रका आगे के आमते आरे उंदे या आबा हाय आगे रो कुनु कुसु रोग दं करै कुन फान करै सुदु बनि एलार्जी गोनां हनै ब पहिला प्रथम रोजाया हनै दंमानि के अल जहनते अर उ डाक्टर अरनि फार्मेसिन दाहनु बर साफ बन जेतिके पान नं पारानि बरक मास पान वैक्सीन ना जागिया के ताङै नाया किसा नंले पारानि चेयरमैन बा किसा साइबु जुगै नायदि हाय हनै साव के साजागै ब थांखा थांमानि कासिमान थानाय करै दिखल न ब थाङै अब मन पाराव थाङै रोजागैखा वैक्सीन रोजामन परेंके आबन परेंके मास मांनै रोजागैखा सिन पारानता के आनि सराय के ब्लेन बुफाय बाक्सान दिन कासरो बके बिचन्द्र थाङै रोजागै हास्पाताल आनचरायु गरो उ मेना फानि बनि बसलाय बाक्सा थाङै रोजागै ता आबन परे तो ताबुक तै ताम खाबो तो तै साइमाले आं गताबो तामदा नंनाय साइमिया परिबार रुगि गताबो मा हाय एकदम बासाय जे मानसुया दङै त बासा माले किसा मिसा बासाय मानो तो बा आसुक सगै बासाय तं सगै मिया अब हायता को अब हाय बगथ नाङै दंता गताबो आदा हामनाय हामिया बां तो साइमालिया साकम हाय नङ दङो गताबो बसकांगो बम हाय हायना हाय वैक्सीन नानामदे नाय नाकि नाया आं तै रलिया वैक्सीन आं तै नाया रलिया ता आन बसाना रलिया तै द्वितीय तै 2 बार तंखुपो गा 2 बार आं तै रलिया मा आन नगो गथना सङै दङ गां बाके रनाय आं किरिउ दङ आं ताबो आन नं बरंग सांग वाना मन थैना नाय दङ उ तिनि हाके थैनाय अब सार थैमानि से आं को किरिउ नै बन खनाउ से आं किरिउ दङ ताबो आनि नगो परिबार आं हाय गथना बंजाक बाय आखो बाय हायता यता अमखो बो कामिनि मुङा गालापारा बो पञ्चायत कलाय अब मन पञ्चायत बो डिभिजन अम अब डिभिजन ता मनो डिभिजन शान्ति बाजार खमजाउ ना अच्छा गन नौनि बरनि मुंखाय अब सुदाय देब्रमा ना केनि मुंखाय आनिके जमना देब्रमा अच्छा